लकसभा बिसायख'थि बे बिसायख'थिया बावैसो दाननि उनावनो जानो थांगासिनो आरो बे समाव नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव होनो नागिरदों क'क्राझार लकसभा बियाबाव बेसेबां भटार्सफोरा बे समाव भट होगोन क'क्राझार जे बियाब बा थामहिनबा क'क्राझार एमपि सिटआव बेसेबां जन भटार्सफोरा बे समाव भट होगोन नोंथांमोननो बे बड'लेण्ड बुब्लिया बे समाव फोरमायगोन बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बेसेबां भटार्स रायजोफोरा बे समाव क'क्राझार लकसभा बियाबाव थामहिनबा जाय बिथांमोना भटार्सआव गोदानै फारिलाइ गाखोदों थामहिनबा नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बेसेबां भटार्स दं बे भटार्सफोरा भट होनो मोनगोन बे समाव नोंथांमोननि गेजेराव बे समाव बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन बिसायख'थि बावैसो साननि उनावनो जानो थांगासिनो बे समाव गुबुन गुबुन दोलोनि राजखान्थि दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरा गोबां समावनो गावबा गाव राजखान्थि दोलोफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय बे समाव भटार्सफोरखौ गावनि जे मोनसे राजखान्थि दोलो बे राजखान्थि दोलोआव जगदान खालामहोनो थाखाय बे समाव गावबा गावनि जे मुहिमा गावबा गावनि जे मुहि होनां बाथ्रा बुंनानै सोबाय थानाय नुनो मोनदों बे समावनो नोंथांमोन बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों क'क्राझार लकसभा बियाबाव बेसेबां भटार्सफोरा बे समाव भट होनो मोनगोन थामहिनबा भट होगोन बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जोंनिसिम मोनसे फारि सफैदों बे फारिनि गेजेरजों बेसेबां भटार्सफोरा बे समाव भट होगोन डिसप्लेनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायगोन नोंगौ बे समाव नोंथांमोननो गसाइगाव एलएसिआव बा बेसेबां भटार्सफोरा बे समाव भट होगोन गासै 1,13,282 भटार्सफोरा बे समाव क'क्राझार लकसभायाव बिथांमोना भट थुनो मोनगोन आरो बेनि गेजेराव हौवाफोरनि अनजिमाया जादों 57,073 आरो हिनजावसाफोरनि थारमाने हिनजावफोरनि जे अनजिमा फिमेलनि जे अनजिमा बे 56,209 जना बे समाव भट दं थामहिनबा भटार्स खारियाव दङ बेनि अनगायै जों नोजोर होयोबा दतमा एलएसिआव गासै 52,380 बे हौवा आरो बेनि अनगायैबो जों हिनजावखौ नायोब्ला 53,261 बे समाव भट होगोन थामहिनबा आइजोफोरनि अनजिमाया 53,261 आरो बेनि गेजेरावनो जुदि जों ट्राइजेन्डारखौ नायोब्ला बेवहाय गैया नाथाय गुबुन फारसेजों नोजोर होयोब्ला गासै बेनि अनजिमाया 1,05,649 बे समाव भट होगोन थामहिनबा दतमा एसटि एलएसिनिफ्राय गुबुन फारसे नोजोर होबाय क'क्राझार एसटि एलएसिनिफ्राय गासै अनजिमाखौ जों नोजोर होयोब्ला बेवहाय 1,42,166 आरो बेनि गेजेरावनो ट्राइजेन्डारखौ नोजोर होयोब्ला सासे दङ आरो बेनि गेजेराव आइजोनि अनजिमाखौ नायोब्ला 72,493 जना आइजो आरो बेनि अनगायैबो जुदि हौवाफोरखौ नायोब्ला 69,741 जना गासै बेवहाय भट होगोन थामहिनबा फैबाय थानाय लकसभाया बिथांमोना बे समाव भट होगोन थामहिनबा बिथांमोना भटार्स मोनबाय आरो बिथांमोनानो क'क्राझार एमपि सिटआव बिथांमोनानो भट होगोन गुबुन फारसे नोजोर होयोबा बावखुंग्रि एलएसिआव गासै 79,973 हौवा आरो बेनि गेजेरावनो 80,479 हिनजाव आरो बेनि गेजेराव ट्राइजेन्डार सासे दङ गुबुन फारसेजों जे 1,60,453 जना भट होगोन थामहिनबा क'क्राझाराव फैबाय थानाय लकसभायाव बिथांमोननि मुङा भटार्स फारिलाइयाव फैबाय गुबुन फारसेजों पर्बतजरा एलएसि बे पर्बतजरा एलएसिआव गासै 85,992 हौवा 82,259 हिनजाव आरो बेनि गेजेराव ट्राइजेन्डार सासे दङ आरो गुबुन फारसेजों नोजोर होयोब्ला 1,68,252 बिजाथिया थामहिनबा भटार्सआ बे समाव क'क्राझार लकसभायाव भट होगोन गुबुन फारसेजों सिडली चिरां एसटि एलएसिआव गासै भटार्सआ 1,04,513 जन 1,04,513
513 जना हौवा आरो बेनि गेजेरावनो 1,06,123 जना हिन्जाव आरो बेनि गेजेराव ट्रान्सजेन्डाराव सानै दङ आरो बेनि गेजेरावनो गासै भटार्सखौ नायोब्ला 2,10,638 बे भटार्सफोरा क'क्राझार लकसभायाव बिथांमोना भट होगोन बिजनि LACआव जुदि जों नोजोर होयोब्ला 88,928 जना हौवा 88,679 हिन्जाव आरो बेनि ट्रान्सजेन्डार गैया बेनि गेजेराव 1,77,607 जना गासै भटार्स बे समाव मुं फारि बिथांमोना फैदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव होबाय थादों जे क'क्राझार लकसभायाव बेसेबां भटार्सफोरा गुबुन LACफोराव बेसेबां भटार्सफोरा बे समाव भट होगोन नोंथांमोननि गेजेराव होबाय थादों गुबुन फारसेजों नोजोर होयोब्ला मानास LAC गोदानै दाजानाय जे मानास गोदानै दाफुंजानाय जे मानास LAC बेवहाय गासै भटार्सफोरा 1,01,250 जना हौवा 99,153 हिन्जाव आरो बेनि गेजेराव ट्रान्सजेन्डार बेवहाय गैया गुबुन फारसे नोजोर होयोब्ला गासै भटार्सआ 2,04,403 भटार्सफोरा बे समाव गोदानै थामहिनबा गोदानै दाफुंजानाय जे बे मानास LACनिफ्राय भट होगोन गुबुन फारसे नोजोर होयोब्ला बाक्सा ST LAC बेवहाय 96,491 जना बे समाव भटार्सआ हौवा सुबुंफोर थामहिनबा बिथांमोना भट होगोन 97,960 बे 60 आइजोफोर आरो बेनि गेजेरावनो जुदि नोजोर होयोब्ला गासै 1,94,456 जना बे समाव भट होगोन नंगौ नोंथांमोननि गेजेराव गासै LAC बेवहाय नोजोर होयोब्ला जों नोंथांमोननि गेजेराव बेसेबां भटार्सफोरा बे समाव क'क्राझार लकसभायाव भट होगोन नोंथांमोननि गेजेराव होबाय थादों गुबुन फारसेजों नोजोर होयोब्ला गासै गासै जुदि अनजिमा बे अनजिमाखौ नोजोर होयोब्ला हौवाफोरनि जे अनजिमा बे अनजिमाया 7,36,349 जन बे हौवा सुबुं थामहिनबा हौवाफोर गुबुन फारसे नोजोर होयोब्ला 7,36,546 जना आइजो गासै हिन्जावफोरखौ नोजोर होयोब्ला 7,36,546 जना बे समाव भटार होगोन आरो गुबुन फारसे जों नोजोर होयोब्ला जोङो ट्रान्सजेन्डार जायखौ जोङो ट्रान्सजेन्डार होननानै बुंनाय जायो बे गासै बे समाव नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बेसेबां जन ट्रान्सजेन्डारा बे समाव भट होगोन जुदि नोजोर होयोब्ला गासै जे LACनि गेजेराव 7 बे बाराव 7 ट्रान्सजेन्डारा बे समाव क'क्राझार लकसभानिफ्राय बिथांमोना भट होगोन गुबुन फारसेजों नोजोर होयोब्ला गासै भटार्सफोरा 14,72,901 गासै भटार्सफोरा क'क्राझार लकसभायाव गासै 14,72,901 जोंनि खारि सफैनाय बायदिब्ला बे खारि महरै नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायदों जे गासै भटार्सफोरा बे समाव 14,72,901 जना बे समाव भट होगोन बे समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फैबाय थानाय जे बिसायख'थि थामहिनबा MP बिसायख'थि बे MP बिसायख'थियाव बबे जायगायाव बबे बियाबाव बबे ओनसोलाव बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जे बेसेबां अनजिमा भटार्सफोरा बे समाव क'क्राझार लकसभायाव भट होगोन थामहिनबा बिथांमोननि मुं फारिया फैदों आरो फैबाय थानाय जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव बे समाव बिथांमोना भट होगोन आरो रायखांनांगोन बेखौबो दे फैबाय थानाय समाव सोरनि खाफाला गेवगोन सोरनि खाफाला बे समाव क'क्राझार लकसभानि थामहिनबा बिजाथिया देरहानानै दिल्ली फारसे सहैगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिगोन नोंथांमोननि गेजेराव बे समाव जोंनि सौफैनाय जे खारि बायदि बेसेबां भटार्सआ बे समाव भट होगोन बे समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होबाय गोजोन्थों।